बे समाव मिथिहोनो लादों फिफा वर्ल्ड कपनि मेच गेलेनायनि खौरां। गावनि हादरावनो जानाय फिफा वर्ल्ड कपनिफ्राय ओंखारनांनाय कातार फुटबल हानजाया मिथिनाय बादिब्ला गिबि बेखेवजेननाय मेचखौ जेननायनि उनाव नैथि मेचखौबो जेननांदों कातार हानजाया। जायगानि गोबां अनसायारिफोरनि हेफाजाब मोननायनि उनावबो कातार हानजाया मैयानि गेलेनाय गोनां मेचखौ 1-3 गलनि फारागथिजों सेनेगालनि आखायाव जेननांदोंमोन। बेनि सिगां गेलेनाय गिबि मेच एबा वर्ल्ड कपनि बेखेवजेननाय मेचखौ कातारआ इकुवेडर हानजानि आखायाव जेननांदोंमोन। फारि मोननै मेचखौ जेननायनि उनाव कातार हानजाया पइन्टनि फारिलाइयाव गाहायसिनाव थायो। जाहोनाव काताराव वर्ल्ड कपनिफ्राय ओंखारनांनाय लोगो लोगो कातारनि अनसायारिफ्रा जोबोद दुखु मोनखांनायखौ फोरमायदों। मानोना अनसायारिफ्रा गावनि हादरनि गेजेरावनो खुंनाय फिफा वर्ल्ड कपआव कातार हानजाखौ लानानै गोबां मिजिं दंमोन। मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेशन अफिसारनि गोनांथि जादों। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन। पाब्लिक रिलेशन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय जानांगोन, नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव MA खालामनाय जानांगोन। बिनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया। डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन। दान बान्थाखौ 15,000 निफ्राय 20,000 होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा realitypublicschool@gmail.com आव मेसेज हरनो हागोन, नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।